बुंनोसै एसे लाजिनाय मोनदों आरोना गन्थं खानदोंबाबो अब्ला बुंनोसै आङो आयौ बाला आं जाबाय दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय खुलुमबाय आं रैरुब नार्जारी सानजारि थान्दै नायगिरि नोंथांमोनखौ गासिखौबो बरायग्रोनाय थाबाय दा आंजों लोगोसे दङ बयजोंबो सिनायजानाय बयखौबो जोंखौ सानफ्रामबो रंजाहोबाय थाग्रा मिनिहोबाय थाग्रा लाब्रा कार्टुननि बिगोमा आब' दुमफावरानि दैमारी दा जोंनि चेनेलाव आब'खौ बरायग्रोनाय थाबाय दा आब'आ गावनि आबुं सिनायथिखौ खुलुमबाय आं दुमफावरानि दैमारी दिनैनि बे बुब्लियाव आंखौ बे खाबुखौ होनायनि थाखाय गिबियावनो रैरुब नार्जारी आरो सानजारि थान्दै नि जेसेबां सोद्रोमा दं गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आब'खौथ' दा बयबो दुमफावरानि होननानै मिथियो आब'नि रियेल नामा बा गिबि नामा मा एसे जोंनो फोरमायगोन नामा आंनि गुबै मुङा जाहैबाय रानि दैमारी दा बयबो आंखौ जिहेथु आं दुमफावनि केरेक्टार बानायगासिनो दङ आरो बेबायदियैनो बयबो आंखौ दुमफाव होननानै सानो आरो रियेल नामखौनो खायसे आंखौ दुमफाव होननानै सानो स' आंनि नामा दुमफाव नङा रानि दैमारी बा आब'नि नामा रानि आरोना दा नामखौथ' जों मिथिबाय दा आब'आ दा अबिनि आरो दा आब'आ अबाव थायो आङो ओरैनो धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमेन्ट सापरिनि थानायाथ' आङो न'आव थानाय जाबाङा आं जबनि थाखाय आं गुवाहाटियाव थानाय जायो आरो आब'आ गुवाहाटि मायाव थायो आब'आ गुवाहाटि बेलतला दा आब'आथ' जब मावो होनदों दा आब'आ मा जब मावो आं दा प्राइभेट कम्पानियाव मावो प्राइभेट सेक्टराव टेलि भेरिफिकेसन डिपार्टमेन्टाव एज ए एक्जिकिउटिभ मावगासिनो दं आं दा आब'आ माब्लानिफ्राय लाब्रा कार्टुनखौ माने जागायजेनदोंमोन आं लाब्रा बड' कार्टुनखौ ना जेब्ला जोंना पेन्डामिक सोलिगासिनो दङमोन लकडाउननि 2020नि जुन जुलाइ एक्जेक्ट टाइमखौ गोसोआव गैया जुनानो जागोन आं जुनाव स्टार्टिं खालामदोंमोन जुनाव ना औ जुनाव ओमफ्राय आब'आ बेखौ माने मा साननानै माने दरनदोंमोन बेखौ माने आंहा माने लाइफआव आरोना मोनसे गल दं आरो माने माबा मोनसे मावनानै दिन्थिनो होननानै आरोना फरायनायनि अनगायै जब मावनायनि अनगायै आरो उन्दैनिफ्रायनो ओमफ्राय आं मोनसे मोजां प्लेटफर्म मोनाखैमोन आरोना ओमफ्राय बे प्लेटफर्मखौ आं नेबाय थाखायोमोन आरोना ओमफ्राय जेरावबो मोनाखैमोन आरो स' बै समाव जेब्ला कभिडनि पेन्डामिक माने दावराव दावसि जाबाय थादोंमोन अब्ला आं जबाथ' मावनो माने जब जेरावबो मावनाय जाथ'खाला वर्ल्डआनो बुहुमानो लकडाउन खालामजोबखाबाय जेब्ला आंबो न'आव फैबाय बे समाव न'आव फैनाय समाव आं ओरैनो खन्थाइ लिरहोलांखाबायमोन आं खन्थाइबो लिरो खन्थाइ लिरहोलांखाबायमोन आं बिदिनो सानसेखालि फेसबुक स्क्रल खालामबाय थाबाय आं बेवहाय आं माखासे एनिमि नुबाय आं कार्टुनफोर आरोना ओमफ्राय बेवहाय आं गोबां पेजाव नुबाय आङो ओमफ्राय आं बिराद मोजां मोनखायो आरोना बिदि कार्टुन्स बानायनो थाखाय एक्सुवेलि मोनसे बड' चेनेल दङ बिथांमोननि चेनेलखौ आं नायबाय थायोमोन आरो कार्टुन बानायो ओमफ्राय माबोरै बानायो बिदि सानबाय थायोमोन आरोना आङो बाट बिसोरजों कन्टेक्ट गैया मा गैया आं मारै सोंनो आरोना बिसोरनि रियेल नामबो मिथिया ओमफ्राय बेबायदि सोलावनो आङो जेब्ला बे फेसबुकआव बिदिनखालि नायबाय थादोंमोन आं ओमफ्राय नायनायाव मोनसे आसामिस हिन्दीनि कार्टुन फिसा फिसा नुबाय थादों आरो ओमफ्राय आं सानदों आरोना बे एखे रोखोमनि कार्टुनखौनो बयबो बानायगासिनो दं माथो बिदिब्ला आंबो बानायनो हागोन बेफोरबायदि साननानै आं माने सानसे जादों आं नागिरना मोनाखै आं बे एप्लिकेसनखौ ओमफ्राय अखानायै आरोबाव माने आंना हरसे दिमागाव थाहैबाय थादों आरोना आङो माबोरै बानायखो बिसोरो होननानै ओमफ्राय अखानायै आं आखौ नायफिनबाय आं बिसोरनि माबायाव जेब्ला नायफिनो अब्ला आं नुबाय बेवहाय मोनसे लग' दङ आरो लग' थायो ओमफ्राय बे लग'नि नामखौ आं प्ले स्ट'राव थांनानै नायहैबाय सार्च खालामहैबाय अब्ला आं मोनबाय आरो बे कार्टुनफोरखौ एनिमिफोरखौ ओमफ्राय लोगो लोगोनो आं बेवहाय माने सोलोंबाय आरो आङो ओमफ्राय आं रावनिफ्रायबो सोलोङाखै इभेन मबाइलावबो गैयामोन आरोना बेफोरनि जेबो बिदि बानायनांगौ होननानै बे एप्लिकेसननि सोमोन्दै गैखायानो माने मबाइलाव ओमफ्राय आं हारसिंनो भइस होबाय हारसिंनो बानायबाय ओमफ्राय आं 1 घन्टाबो नाङाखै ओमफ्राय जेब्ला बे भिडिअखौ बानायनानै लोगो लोगो आंनि कन्टेक्ट पेजाव होयो 500नि बारा सानसेयावनो सेयार खालामदों आरो आं बिदिनखालिनो हेगारदों मोनाबिलियाव 4टा 5टासोआव जादों खोमा आं एक्जेक्ट टाइम गोसोआव गैला ओमफ्राय आं खन्थाइ चेनेलाव हगारबाय ओमफ्राय बेवहाय माने गोबां अनसायनाय मोनबाय आरो आङो आब'आ बेखौ फार्स्ट खन्थाइ चेनेल ना खन्थाइ चेनेलावसो होदों आं लाब्रा कार्टुन होनना नंथ'वामोन आरो ना नङा
बिनि सानथामनि उनावसो आङो इउटुब चेनेल दिहुनदों ओमफ्राय बिनिफ्राय आं एक्सट्रा पेज खालामबाय बेवहाय होनायनिफ्राय बयबो नायलांबाय ओमफ्राय बिदिनो दिनै एसे गाबोन एसे नायै बयबो माने दा अमा दाजा दंफाव होनबा मिन्थिसै आरो दा आब'आ माने जेबो कर्स लायाखैना बेनि थाखाय लायाखै जेबो कर्स लायाखै दा आब'नि लाब्रा कार्टुनाव दा आब'आ हारसिङैनो दासिमबो मावगासिनो ना सोरबा दा पार्टनाराव दंफायो आब'जों पार्टनाराव बिदि रावबो गैया माने भइसखौथ' आं हारसिंनो होयो भइसखौ जेसेबां हारसिं होयोना आब'आ केरेक्टार दङ गासैनिबो भइसखौ हारसिंनो होजोबो आं दा आब'आ माने अबेबा माने दाउस्रि देलायनि मोनसे माने केरेक्टारनि भइसखौ होगोन नामा जोंनो अके दाउस्रि देलायनि ओरैनोथ' आङो बेफोरबायदि आङो होफेरा आङो होमबाबो लाजिनाय फैयो एसे अब्लाबो खेबसेखौ होना नायनोसै आरो दे दाउस्रि देलायनिखौ नोंथांमोना एसे उसुबिदाबो मोननो हागौदां थेवबो होनना होनोसै नामा जिहेथु बयबो बे डायलगखौ मोजां मोनो दे बिदिबालाय आं बुंनोसै एसे लाजिनाय मोनदों आरोना गन्थं खानदोंबाबो अब्ला बुंनोसै आङो आयौ बाला आं जाबाय दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय आथिखालाव बयजोंबो मोजां मोनजानाय सन्थ'नानि डायलगखौबो आब'आ एसे खोन्थागोन नामा सन्थलानि डायलगानो जाहैबाय स्पेसियेलि जौ लोंग्राफ्रा जोबोद मोजां मोनो बे डायलगखौ डायलगा होननोसै आङो एसे आं केरेक्टारनि बायदि होनो हायाबो जानो हागौ अब्लाबो नोंथांमोना एसे अनसायदो आरो अके बिदिबा होनसै आङो जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ बेनो जाहैबाय सन्थलानि डायलग डायलगखौ दिन्थिनायनि थाखाय आब'निसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दा आब'आ बे प्लेटफर्मनिफ्राय बेसेबां रां मोनो बा खामायो एसे फोरमायनो हागोन नामा राङाथ' एसे गावनि खरसाखौ दिहुननो हायो आरोना होमबाबो आं एक्जेक्टखौथ' बुंथ'ला नामा एक्जेक्टखौ माने गावनि जेनेबा खरसा माने माबा माने खोन्थानो हागोन खरसाफोर दिहुननो हायो गावनि खरसाखौ एसे थोहैयो आरो गावनि खरसाखौ थोहैयो औ आरोना औ फोरमायनायनि थाखाय आब'निसिम साबायखर बावनाय थाबाय दा आङो दहायनो सोंनो बावदों दा आब'नि फेमिलिनि बागै माने बयबो मोनथिनो लुबैयो आब'आ एसे फोरमायगोन नामा जोंहानि न'खराव आइ दङ ओमफ्राय फंबाय दं बिनानाव दङ ओमफ्राय जोंनानो बिफा गैया बे समाव आब'निफ्राय मोनसे गोनांथार बाथ्रा मोनथिना लाबावनि जोङो आथिखालाव गोबां लाइमोनफोरा समाजारि बिजोंखौ नाङि खामानियाव बाहायो ओंथि गैयै भिडिअ नायो भिडिअ बानायनायाव सम हगारो नों बिथांमोननि थाखाय आब'आ माबा साजेसन होगोन नामा गिबियावनो आङो बे गथ'फोरनि गार्जेनफोरनि सायावसो बुंनो सानगोन मानो होनोब्ला माखासे गथ'फोरा जाखिनि दाबो जाखांफुनाय लाइमोन उन्दै उन्दै गथ'फोरा जिहेथु मबाइल लायो बेनि बागै बिमा बिफाया नोजोर होनायाबो एसे मोजां लोगोसे नोजोर होनायजों लोगोसे माने स्ट्रिक्ट एक्सन लानो नाङा दानि जुगाव गथ'फोरा बहुत सेन्सिटिभ माने गाज्रिखौसो बांसिन फल' खालामो बेनिखायनो बिमा बिफाया बे गथ'फोरखौ बुजायनो थाखाय बिसोरजों लोगो जानांगोन आरो दाय मोनदों होननानै जानला मोनला बुग्रोनो नाङा बिसोरखौ मोजाङै इमसनेलि मोजाङै बुजायनांगोन बिसोरखौ मोजाङै बुजायलाङोबा जानो हागौ बिसोरबो बुजायगोन नाथाय रागायै मालाबाबो बुजायनो नाङा दाय मोनदों होननानै मालाबाबो खेबसेनो जेब्ला बे गथ'फोरा गिबि दाय मावो बेखौ मालाबाबो आखाइ थिखांनाङा आरो मानो नों बिदि मिस्टेक मावदों होननानै बिमा बिफाफोरा मालाबाबो माने रागा जोंनाङा आरोना जाहाथे बे गथ'आ उनावहाय माने गिनानै गावनि मिस्टेकखौ खोन्थाफिननाय नङा आरोना आं बिदि मिस्टेक मावदों बिदि होननानै बेनिखायनो गथ'फोरनि मबाइल नायनाय बा गथ'फोरनि जाखिनि फ्रि समाव फरायनायनि अनगायै भिडिअ बानायो आथिखालावथ' गोबां भिडिअ बानायगासिनो दं जेरै सर्ट भिडिअ बा माने नांबां जाबां भिडिअ आरोना बेफोरखौ बानायनांगौ बानायनाङिबो नङा नाथाय बेफोरखौ बिमा बिफाफोरा एसे नोजोर बोयोबा मोजां नोजोर बोनानै बिथांमोननि लामाखौ होयोबा बिमा बिफाफोरनि बिराद माबा दङ बेयावहाय गोहोम गोग्लैयो खुदियाया मालाबाबो माने
लामा आन्दायहैनाय बायदि जायो माने लामाया मोनब्रै मोनबा जायो थ' जायनो बेखौ मावगासिनो दङ बे लामाजों थांनो ओंखारो गथ'फोरा आरो आमुखे बिदि मावदों आंबो मावनि आमुखे बिदि मावदों बिदि भाइराल जादों आंबो जानि बेफोरबायदि सानो खायसेया बेनिखायनो बिमा बिफाफोरा नोजोर होनाया मोजां आरो गथ'फोरखौ गुरैयैनो बुजायनांगौ आंनिबा बुनानै मालाबाबो बुजायनाङा आं बेखौ सानो आरो उन्दै फंबाय बिनानावमोननिसिम बेखौनो आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय मालाबाबो जाय गाज्रि बुस्थुआ भाइराल जादों बा माने गाज्रि लामायै आं भाइराल जानो बेफोरबायदि मालाबाबो साननाङा जेरै जानला मोनला भिडिअ बानायग्रा दङना बेफोरखौ मालाबाबो नोजोर बोनाङा आरोना मोजां लामाजों थांनानैबाबो जोंहा बिराद लामा दङ जानो हागौ एसे गोबाव सम नांगोन खस्थ' जागोन नाथाय फिथाइया जोबोद गोदै जागोन बेनिखायनो मोजां लामाजों थां बेखौनो आंनिफ्राय गुरै खावलायनाय बयनिसिमबो आब'आ बिराद मोजां बाथ्रा बुंलांबाय आब'निसिम गोजोननाय थाबाय दा आं बेयावनो आब'नो मोनसे कुइसन सोंबावनो सानदों दा आब'आथ' बर' सावथुन नायो खोमा ना औ नायो बयबोथ' नायखायो बर' नायो ओमफ्राय माने आब'ना फेभरेट एक्ट्रिस आरो फेभरेट एक्टरा माने दा सोर बेफोरबायदिथ' फेभरेट गैया आंना रावबो आं गासिखौबो मोजां मोनजोबो माने गासैखौबो नायो सबनिस्राय माने एसे मोजांसिन मोनोना बिदि सबनिसाय एसे मोजां आं फुटबल माने गेलेग्राखौसो मोजां मोनो आं स्पर्टसआव गेम गेलेग्रा फेभरेटआ सोर हलिचरन नार्जारि बिराद मोजां मोनो आं बिथांखौ आब'आ दा माने इउटुब बानायनायनि अनगायैबो इयुनाव मा मावलांनो सानदों आङोथ' दा ओरैनोथ' प्राइभेटावसो मावगासिनो दङ ओमफ्राय नायलांनोसै आं प्राइभेटावनो बेसेबां दावगानो हायो लोगोसे इउटुबाबो आंना थाफाबाय थागोन आंजों लोगोसे थैजासिम जेब्लासिम इउटुब प्लेटफर्मा थाबाय थागोन अब्लासिम आंनि खामानिखौबो नोंथांमोना नुलांबाय थागोन दा जेरै टिकटकआ बेन जादों माने इउटुबा बेन जाबा बोरैबा बायसान्स सोरबाफोर माने टिकटक बेन जानायाव बहुदानो ओंखाम जालाय मा जालाय बिदि निउस नुदों आब'आ बेफोरनि थाखाय माबा मोनसे बुंगोन नामा ना आब'आबो इउटुबा बेन जाबा बिदिनो दुखु जागोन जागोन मानो होनोब्ला गोबां फेमिलि जाबाय न'खर जाबाय दाब जायगानिफ्राय मोनसे गेरेमसा न'खर जाजोब्बाय स' बिसोरजों गावस्रालायनाया इसिबां गोरलै बाथ्रा नङा एसे दुखुथ' जाखागोन जिहेतु आंखौ दुमफाव होननानै लाब्रा बड' कार्टुननिफ्रायसो सिनायदों जाहैबाय बेनिखायनो बे माने आंनि मोनसे पार्ट आंनि देहा सोलेरनि जुदि बे इउटुबा गैयाब्ला आंनि मोनसे देहानि मोनसे अंग'आ गैया होननानै आं माने सानगोन आरो दुखु मोनगोन दुखुथ' मोनगोन माने माखासे गथ'फोर दङ माने जे एकदम बेखौनो नांगौ बायदि एकदम माने मा होनो माने आं माने निउसफोराव नुदोंमोन आरो ओंखाम जालाय मा जालाय बेफोर गथ'नि थाखाय आब'आ मा होनगोन माने आं इउटुबनि थाखाय एसेबां बिदि आंनि नोजोराव गोग्लैयाखै जायो खोमा खिन्थु इन्सटाग्रामनि थाखायसो नुदों आङो बिनि थाखायसो आरो गेम दङ माखासे गेम बेफोरनि थाखायसो नुदों आं इउटुबनि थाखायबो जायो खोमा बाट आं नुसनाखै जों जाय बुस्थुजों बिराद माने गोहोम गोग्लैबाय जायखौ लानानै जों बिराद माने जेरै इउटुबा जोंनि थाखाय मोजाङानो जों जिहेतु मोजां खामानियाव बाहायगासिनो दङ नालाय बेनिखायनो मोनसे फेमिलिबो जाहैबाय आरो गोबां नायगिरि बिथांमोनबो दं बिथांमोना जोंनि मोनसे न'खर बायदि जाहैयो स' न'खरजों गावस्रालायनाय एसेबां गोरलै नङाना दुखु मोनो दा आब'आ माने उन्दै गथ' फंबाय बिनानाव बा जाय इउटुब बानायगोन माने जागायगोन बिसोरनि थाखाय माबा मोनसे होनगोन नामा ना इउटुब बानायनाया खस्थ' ना गोरलैयैनो मोनो एसे खोन्थागोन नामा आंनि साननाय बायदिब्ला मोनफ्रोमबो खामानियाव खस्थ' थायो खामानिया गिदिरानो जा फिसायानो जा माने मेहनत खालामनांगौ माने खस्थ' खालामनांगौ दा जाय बिथांमोना गोदान बे प्लेटफर्माव इउटुबाव बिथांमोना साननाङा जे आंना साबसक्राइबार बारायाखै भिउसानो जायाखै होननानै बानायलांबाय था मालाबाबो गिभ आप होननायखौ खालामनाङा मालाबाबो दोनथ'नाङा बे दोनथ'नाय हुदाया जोबोद गाज्रि माने आं सानो आरोना जाय बिथांमोना इउटुबाव गावखौनो माने दिन्थिफुंनो बा मोनसे केरियार हिसाबै दानो लुबैयो बिथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायनाय नोंथांमोना सिगाङावनो सोंग्रोखा आरो गावनि गोसोआव मा लुगैयो मालायखौ नुनानै मालाबाबो मालायनि फेशनखौ मालायनि थांखिखौ फल' खालामनाङा
मालाया एक्ट्रेस जानो मोजां मोनोब्ला नोंबो जाफागोन बेफोरबायदि जानाङा सोरबाफोर खन्थाइ लिरदों आंबो खन्थाइ लिरफानि बेफोरबायदि मालाबाबो जानाङा स' इउटुबाव नों मा केटेगरिखौ माने इउटुबाव खालामनो लुगैदोंबा खालाम बाट बिनि सिगां नोंनि रोंगौथिखौ सायख'ग्रो सिगां नोंनि रोंगौथि बिनि उनावसो नोंनि रोंगौथिया मा बेखौ सायख'ग्रोना लाग्रोनाया जोबोद मोजां जेब्लासिम जों जोंनि रोंगौथिखौनो जेबो मिन्थिया उदिसानो गैया मालायनि थांखिखौसो होसोलांफागासिनो दङ अब्ला जों मालाबाबो साक्सेस जाहैनो हाया बेनिखायनो जोङो मा खामानियाव मोजां बे खामानिखौ सायख'नानैसो इउटुबाव फैनाया मोजां आरो आब'निसिम गोजोननाय थाबाय दा आब'आ मा होनो खन्थाइबो लिरो होनदों नामा औ खन्थाइबो दा लिरो आब'आ माबा इदि खन्थाइनि लेखाफोर दरनदों नामा आं खन्थाइनि लेखा दिरुनथ'वाखै आंहा जेबो प्लानिं गैथ'वा आं जेबो सानथ'वाखै आं दा फेसबुकआव जाखिनि लिरो बेखौ माने बेखौनो आरो लिरनानै होगासिनो दं आं मा नामाव आब'आ खन्थाइखौ हगारो रानि दैमारियानो दं रानि दैमारि ना आंना आब'आ गावनि खन्थाइनि एसे गुसुङै माबा मोनसे फोरमायगोन नामा होनगोन नामा आंनि खन्थाइनि सोमोन्दै माने एसे लाइन मोनफा मोननै दाथ' आं खन्थाइखौ माने आं खन्थाइखौ आं लिरनो बिराद मोजां मोनो आंनि फार्स्ट हबियानो बेनो उन्दैनिफ्राय आं खन्थाइखौ लिरनानै मोजां मोनो नाथाय दा आं कार्टुन बानायनायाव जोंना बर' समाजाव बांद्राय खन्थाइ खोनासङा जेसेबां मोजां खन्थाइ लिरा मानो बे मोजां खन्थाइफोरखौ बुजिनो नागिरा जेरै नर्मेलफोरखौसो मानसिफ्रा बुजिनो नागिरो आरोना बेखौसो खोनासङो स' आं दा कार्टुनखौ बानायो हिसाबै आं कार्टुनाव बांसिन गोसो होगासिनो दङ ओमफ्राय खन्थाइयाव बांद्राय माने गोसो होथ'वाखै बिनिखायनो आं दा खन्थाइखौ एसे माने गेसें खालामदों गोबां गेसें खालामदों माने आंनि खन्थाइनि डाइलगा खन्थाइखौ डाइलगाव होनजाया बे माने इमसनसो मोनसे गोसो सिंनिफ्राय ओंखारबोनाय रावसो नालाय बे आंनि फेभरेट होननानै बुङोब्ला मोनसे खन्थाइ दङ आंनि बिराद फेभरेट आरोना बे खन्थाइयानो जाहैबाय जेब्ला आं थैनानै थांगोन आंखौ खबर लानो दाफै जेब्ला आं थैनानै थांगोन आंखौ खौरां लानो दाफै आं थैखांनायनि उनाव आंखौ गोबानानै गाबनो दाफै जुदि आंनि खबर लानो फैयो जुदि आंनि खौरां लानो गोसो जायो आं थांना थासान्दियावनो आंनि सेराव फै आं थांना थासान्दियावनो आंखौ बाख्नायफै आं थांना थांखांनायनि उनाव आं थैना थांखांनायनि उनाव आंखौ बाख्नायनो दाफै निमाहा बिनाय थाबाय आं खन्थाइनि सिरिखौ एसे बावगारबाय गाव लिरदोंब्लाबो बे खन्थाइखौ आं जोबोद फेभरेट मोनो आंनि पार्सनेलि आं बिराद मोजां मोनो आं बेखौ खन्थाइखौ आवरायना खोन्थानायनि थाखाय आब'निसिम गोजोननाय थाबाय माने खोनानानै आंबो बिराद मोजां मोनबाय आरोना आब'नि खन्थाइखौ दा आब'आ जे लाब्रा कार्टुनखौ दरोनो बेयाव मा मा डिभाइस नांगौ बा आगजु नांगौ बेवहाय एसेबां जेबो नाङा खालि मबाइल नांगौ बेनिफ्राय एडिटिं खालामो मबाइलावनो गासिबो मबाइलावनो जाजोबो मबाइलावनो जाजोबो मबाइलावनो आंबो माने कार्टुनफोरखौ उन्दैनिफ्रायनो नायो नालाय आंबो माने बिराद सोलोंनो लुबैयो खिन्थु आं दासिमबो बिदि सोलोंफेराखै आरोना माने दिनै आं मिन्थिना लाबाय जे मबाइलावनो जाजोबो आंबो मालाबा खालामनायगोन खिन्थु मोजां जाबा आंबो होगोन आरोना होमबा आं मोनसे डायलग होनो जिहेथु नोंबो लुगैयो होनदोंना इयुनाव बानायोबा आरो दे मोनसे डायलग होनसै आङो सन्थलानि डायलगखौनो होनोसै दे जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ बेखौ नोंथाङा होनलाय बेखौ बिराद मोजां मोनो आं जानाय नङा खोमा मा होनदोंमोनलाय जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ वा जादों दे आब'नि डायलगावसो आखाइ खबदों दे आंबो नोंथांनि डायलगाव नोंनि डायलगाव बिनानावनि डायलगाव गोजोननाय थाबाय रोंदों आब'नो माने एसे गोलावबो जाबायदां आब'नो माने लास्ट कुइसन सोंनि आब'आ गाज्रि मोनगोन नामा ओहो मोना एसे पार्सनेल कुइसन आरोना बियो ओहो दे मोना दे आं आब'नो सोंनोसै बयबो माने मोनथिनो लुबैयो खोमा माने आंबो आंनि गोसो सिङाव बिराद मोनथिनो लुबैयो ओमफ्राय आं सोंनोसै दा आब'आ गावनि जुलिखौ माब्ला जानो सानदों बा एसे फोरमायगोन नामा जोबोद बुहुमनि बयनिख्रुइबो गिथाव बाथाव कुइसनखौनो सोंबाय आब'आ गाज्रि मोना होननायखायसो सोंखादों आं गाज्रि मोनाखै बुंनो थाङोबा जोबोद गिथाव बाथाव कुइसन बियो दे बिराद सोंथि गोबाङानो बे सोंथिखौ सोंजानो बायो आरो
बारग'नो लुगैयो बे सोंथिनिफ्राय आंबो जेनेबा बारग'नोथ' हायासै आं हाबानि सोमोन्दै सानथ'वाखै एसे थाबाय नामा 16 बोसोराव थांफिनबावनो नामा सानगासिनो आङो 16 बोसोरा जिहेतु बिराद मोजां नालाय बे बैसोआव थांफिनो नामा सानगासिनो आङो होमबा आब'आ सानथ'वाखै आरो ना दा आब'आ जुलिनि बाथ्रा सानथ'वाखैनो बे समाव आब'आ गावनि बेसेन गोसा समखौ जोंनो होफैनायनि थाखाय आब'निसिम आंनिफ्राय आरो जोंनि चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय गोजोन्थों नोंनिसिमबो बिनानावनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव जासिहरनाय थाबाय आरो दान्दिसे सम आंखौ दिनैनि बे बुब्लियाव खाबु होनायनि थाखाय जोबोर जोबोर साबायखर सानजारि थान्दै चेनेलनिसिम खुलुमबाय